दिनै हाबाफारिया बेनो जोंनि UPPLनि नेमखान्थि बादि दिनैहाय जोंहा गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय 4 नं जमदुवार ब्लकआव दिनै पेरेन्ट बडि आरो इयुथ वुमेन्स दिनै मोनसे समायखिरा लानायनि हाबाफारि लादों अथ टेकिं। थारैनो दिनैहाय जमदुवार ब्लक कमिटि हिसाबै जोङो बहाय प्रेसिडेन्ट हिसाबै मानगोनां आदा सुलेमान नार्जारि बिथांखौ मोन्दों आरो जेनेरेल सेक्रेटारि ए हिसाबै जोंहा बनजान नार्जारि बिथांखौ मोन्दों आरो लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि अ हिसाबै अनिल मुर्मु बिथांखौ जों मोन्दों। आरो थारैनो बेवहाय जोङो मोनथाम सेलखौ दिनै कमप्लिट अथ टेकिं लानाय जाबाय, ब्लक आरो लोगोसे वमेन सेल आरो इयुथ सेल आरो प्राइमारि, मोनब्रै गासै। आरो बेवहाय जोंहा जिल्लानि मानगोनां आफादगिरि अनिन्द्र बसुमतारी बिथाङाबो फैदोंमोन आरो जोंहा जुमदार ब्लकनि क'र्डिनेटर मानगोनां दर्जेन्द्र राभा बिथां दं। आरो लोगोसे जोंहा बेवहाय इनसार्ज हिसाबै 1 नं LACनि मानगोनां जोंहा आदा जिरन बसुमतारी दं। बिथाङा दिनै बबेबा मोनसे गोनांथिनि थाखाय सफैनो हायाखै, नाथाय क'र्डिनेटर बिथांमोना दिनै मावनांगौ हाबाफारिखौ मावफुंना होफैबाय। थारैनो दिनै जुमदार ब्लक हिसाबै गासैबो जोंहा बडिफोरखौ कमप्लिट जोङो रिसाफल खालामखांनायनि उनाव दिनै UPPLनि जि संबिधान, बे संबिधान बादि दिनैहाय मोनसे समायखिरा लानाय हाबाफारिखौ लाबाय। आरो बेवहाय जोंहा माखासे बुथल' दंसै बाखि हिसाबै, बेखौ जोंनि जुमदार ब्लकनि पेरेन्ट बडि ब्लकआ बेखौ दायथ' लागोन। दिनैनिफ्राय गोदान बडि जे दानानै होजाबाय, बिसोर बिथांमोना खामानि मावसिगोन। मा मा खामानि मावनायनि थांखि लादों? बिथांमोनाथ' दिनैनिफ्राय दिनै UPPLनि जे बिबान रायजोनि थाखाय मावनो थाखाय बिथांमोनहा दिनैहाय दायथ' लाबाय। आरो थारैनो UPPL party हिसाबै जुमदार ब्लक हिसाबै फैबाय थानाय समफ्राव जाहाथे बेनिफ्राय जोङो देरहासार जानो हायो, बेनि थाखाय गोख्रोङै मावनो थाखाय बयबो साखाफारा जाबाय।